जोंनि अनसुला आफा प्रभु जिसु नोंखौ जोङो जोंनि गोसो मोदोम जिउजों जों नोंखौ हामबायो आफा प्रभु नों जोंनि जिउनिनो बिगोमा आफा नोङो जोंनि जिउनिनो बासायगिरि प्रभु जिसु आफा नोङो जोंनि असे लोगो आफा जों बे बुहुमाव नागिरनानै मोनाखै प्रभु नोंखौ बायदि आफा जोङो नुनो मोनदों आफा गुबुन धोरोमनि मानसि जे इसोरा बे मुर्तिसो बे नंखायसो नाथाय नोङो नंगौ प्रभु इसोर नोङो नंगौ जोंनि जिउनि बासायगिरि नोङो जोंनि नंगौ सोरगोनि लामा प्रभु जिसु ख्रिस्ट'आ जोङो दिनै बेखौ मोनदांदों आफा जोङो नोंनि खाथियाव फैनो हाबाय प्रभु आफा बेबो नोंनि होनाय प्रभु आशीर्बाद नोंनि दैदेननाय नोंनि अननाय नोंनि ग्रेसनि गेजेरजों जों नोंनि खाथियाव फैनो हाबाय जोङो नोंखौ हामबाय होयो प्रभु नों जोंखौ बासायबाय जों नोंखौ हामबाय होयो प्रभु नोङो जोंखौ नोंनि सेराव गोजोन होनायनि थाखाय प्रभु जोंहा गेदेर मिजिं थिनाय दङ प्रभु नोंजों सानसे सोरगो रायजोआव रंजाहैनो मोनगोन आफा इसोर दिनै जोङो खौसे गोसो मोनसे जेरै रंजानो बाख्नायनो सिबिदों प्रभु आफा बेबायदिनो जों सानसे नोंजों सोरगो रायजोआव रंजाहैगोन प्रभु आफा प्रभु जों साफ्रोमबोनि बाख्नायनाय सिबिनायखौ जों जोंनि बाख्नायनाय सिबिनायखौ नाजावदों प्रभु इसोर प्रभु हालेलुया जोंनि गोसो मोदोमखौ बुथायनो नाजावदों जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन।